आंलाय सानदों फुंखौनो एवग्राबाव थांखो होननो नागिरदों हनै खनायाव जागासिनो जों ना गोरानजों बरिया गोथाव मोनखायो आं ओइ र' नालाय मामे बैबो हाबना लोंना थांब्र' जोंखालाय मोनसेयानो मैदेरफोरखौ आटाया मालाय आर'नाइ गुफुर मोनबोलायबाय हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय सहाय खालामो इसोरनि उनाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ सल'खौ फरायबाय नायो जोंहा दा ओंख्रिया आइया ना एवगासिनो आरोना बे नाया जों मैया केन्द्राजों आंजों गामिनि फुख्रियाव बोननानै लायदोंमोन आरोना नै ओमफ्राय दा बेखौ नाया थारुनजों संनो होननानै एवगासिनो आरोना लोगोफोरनिया बे थारुनजों संनायानो जादिया आरोना बे नाखौ भाजा जानोसै होननानै भाजा जाबाय ओमफ्राय थारुनाव ना गोरानसो होदों आरोना नै ओमफ्राय आइया बेखौ बायहेरायावनो नाखौ एवनानै हरबाय आरोना ओमफ्राय आङो थारुन ओंख्रिखौ न' सिङाव संगासिनो आरोना नै दा आइया बे नाखौ एवगासिनोमोन आरोना नै लोगोफोर स' नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो आं दा भिडिअखौ शेयार खालामसै दिनै मा शेयार खालामनाय जायो नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो अब्लानो नुखासिगोन थ' बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर गैलाथ' आरो मोजाङानो नुला आरो ओंख्रियाव हबावबा बे गेब्लेबावगोनसो ना एसेबाबो गोदौनायजों थारुन एवदों आङो थारुनाव होनो नागिरदोंमोन नाखौ ओमफ्राय नायानो मोजां जायासैना होला बे नाखौ भाजा जानोसै बेयाव गोरानखौ होनोसै गोरान होनोसै ना गोरान ओंखामबो जानबाय ओरै ओमफ्रायो ओंख्रियाव दै होबाय नै गोदौबाय थाथोंसै ना गोराना नै ना गोथांखौ होनो गोनांमोन ना गोथाङानो मोजां जायासै मारैबा जाबाय ओंखायनो फ्राय फ्राय जानोसै मैया नुदोंमोन आङो ओइथिंनो ओइलाय आयौ माथो सुसो दङ बेनो ओइ नै थाइनै बाब्रावसो ओइ बे थाइनैया जों ना गोरानजों बरिया गोथाव मोनखायो आं ओइ र' आयौ जाबाय एसे रबथोंसै सारायानो बुंगुलायनोसै ने बहा बैग्रिया बैग्रि सवाबिन आंहा नैबेखौ जागोन दे गेसावसो खोमा सिख्लाफोर नांहैनि र' सिख्लाफोर बैग्रि जानोबा बैग्रि जानोबा बैग्रि इलाय ओहो खननायसो आइजों आंजों बुसिनानै लेथ्राबादि ओंखारो मामिनो होनाङालै ओइ गथ' माबायदि नुदों मामिया नालाय मामि आयु नों जाया मा थब्लं खुगायाव हाबलांगोन जान' इन्द्रा मा जाखो गोखा जायोलै दानिया खाले खाले जायो गोखा जायो गोखासो ना मेगन देरफबलायबाय हनै माबा लांहो आङो बेयाव दोन टेबोलावनो दोनदो जानो होबाय थायो होआ नोंनो एफा गोखै संख्रिजों जाबा बारा मोननाय नङा नोंना लायना बैग्रिया जाया गोखाथार नायानो मोजां जायासै एवनानै ओंखायनो गोरान जाबाय नाखौ भाजासो एवबाय ना गोरान जाबाय मायाव थारुनाव मायाव नाया मोजां जायाखै सेवबाय सेवदों ओमफ्राय माबोरै सेवखोयो फ्रिजआव दोननाय माने मोजां जायाखैना ओमफ्राय बिगुरा हारा स्राव स्राव जाबाय नाया ना गोरानसो होबाय आं ओंखायनो माखौ आंनि गस्लाखौ गानखाबाय नालाय गेन्द्राया गावनि गस्ला गोसोम होननानै दखानाव बेदर लायनो नागिरदों आरोना बियो जि मिन्थावखा मैलाय सान्दुं दुंलाय जिया रानदोंना रानाखै रानबाय नै गावनि गस्ला गोसोमखौ सुदोंसो आङो आंनि गस्ला गोसोमखौसो गानफ्रांलायबायरा बियो जि हैनोसां गावनि
Sanderai. Deh. Nah. Fैसायालाय? एवनो नागिरदों दाउ बयलार एवनो थाखाय सामब्राम हाबाय ओमफ्राय नै बाव बानलु हाइजें सामब्राम गुफुर देखाबाय आं ओमफ्राय नै मैदुफुलखौ होबाय आं मोनसे जानो मैदुफुलखौ थेंक इउ जानो होनायनि थाखाय गेन्द्रा मावजि ना गोरान ओंख्रि सङो बयलार मोननो नागिरनायानो बेगरानो गरसेबो गैया होमबा मैदुफुलानो मोननो नागिरलायबाय मोननाय ओमफ्राय बेगरानो गरसेबो गैया दा मैदुफुला बेगर थाया होमबा ए गोदैखा होआ गावखौ साइज नुदों माने नोगोर खुसि जाखायो आरो बे मस्ला देनोसै आं एवबाय थादों नङा देनानै लाग्रोनो र' खोमालै फैसा थाखानि प्रब्लेम जायो मानसिफ्रा मायबा पार्लारसो मायबा माबि सोलोंबाय थानायसो दा आंनि थाखाय आंलाय सान्दुं फुखौ एवग्राबाव थांखो होननो नागिरदों हनै खनायावसो थागासिनो आं बेखौ एवग्रा मानसिया बाव थांखो खनायावसो दोनखुमाबाय थायो नोंसोरनियासो मोनांदो नाय मा जादो आं बा गिनानै फैबाय जोब्बाय खोमा ओइ गोदान सोनायानो जोब्बाय नोंसोरनियासो होनदो नोंसोरनियाव अन जाला दों नामा जोंनियाथ' दासो अन नोंसोरनियासो मोनामदो जोंनियासो मोनामनाया इयाव मोनामाखै इयाव मोनामखानांगौ फैनानै इयाव संगायदों नै ट्रेक्टरा लामायाव दसे फैदोंलै नै लामायाव मामि बाय नुलाय जोंखौ ए बाबा फैबाय ओइ माबा बाबाया उथुमासो ओंखारबाय नै औ मालाय बाबाया दिनै मा मोनबोखो होनद्रा दा आरनाय गुफुर मोनबोलायबाय मालाय आटाया मालाय आरनाय गुफुर मोनबोलायबाय मालिक खावन मोनबोदों दा फैदो आयु मुनुआबो नेफैबायलै ओइ अखाफोर दंमोन मासेहाय आयु बमानो बेफुबाय थाबायहाय आइ फिसा हनै दाबो जोबाखै मिथिङानो ए